हेलौ लोगोफोर माबोरै दङ अनारेबल स्पिकार अफ दा हाउस दिनै आं एन्टारटेनमेन्ट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट भिडिअ एबा कमेडि भिडिअ इन्टारेस्ट दंबा नोंथांमोन नायलांदो स्किप खालामालासिनो अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव दिनैनि गाहाय रादाबखौ आं फरायदों नोंथांमोना आंखौ सिनायखाबाय मोनथिखाबाय दरसे गामिनि सासे सिख्लाखौ दरनै गामिनि सेंग्राफ्रा लोगो हमनानै एबा लोगो जालायनानै सिख्लाखौ थख्लिख्लि खानाय सिननानै ट्रेनाव दैखांहरदों बे ट्रेनाव दैखांहरनाय सिख्लाखौ जोंनि खौरांगिरि आंनि आमायनि फिसालाया लोगो हमनानै सोङो थख्लि सिनजानाय सिख्लाया फोरमायदों आं गामियाव दोंसे मेथाइ रोजाबनायावनो आंखौ गामिनि सेंग्राफ्रा लोगो हमनानै एबा लोगो जानानै थख्लि खानाय सिनना ट्रेनाव दैखांहरदों खौरांगिरिया सोंदोंमोन नों मानो बेफोरबायदि सिनजानाय मा मेथाइ रोजाबदोंमोन अब्ला बियो मेथाइखौ रोजाबनानै खोन्थायो मेथाइखौ खोनासंदो र' दसे वाइट गोसोखांनि आं अननायखौ होदोंमोन आं बांगाल सेंग्रानो जुलिखौबो जाखागोन बांगाल सेंग्राजोंनो अननायखौ होबाय आं बांगाल सेंग्रानो जुलिखौबो जाखागोन बांगाल सेंग्राजोंनो थाखा दं फैसा दं मटर दं गारि दं जेनिबो आंखाल गैया थाखा दं फैसा दं मटर दं गारि दं जेनिबो आंखाल गैया जों लागोन इलाय सेंग्रा दुगा मारा गाननाय जोमनायजोंल' साजायगा स्टाइल मारा गावखौनो दुगा मारा मावथि होननानै बुंथिंगोरा जोंनि खौरांगिरिया बुङो थारैनो बे मेथाइखौ नों मानो खनदोंमोन अब्ला बियो फिननाय होदोंमोन गावो सासे बांगाल सेंग्राखौ गोसो थोदोंमोन नाथाय बे बांगाल सेंग्राया सासे दुथांसोमोन बे सेंग्राया बै गामिनिनो सानैसो सिख्लाखौ सिगाङो गुबुन जायगायाव बे थख्लि सिनजानायनि जोहैनो गुबुन जायगायाव फानहरदोंमोन बे सिख्लाफ्रा उनावहाय फैनानै गासै बाथ्राखौ फोरमायफैयो बै मेथाइ खननाय सिख्लाया जेनेबा थख्लिया सिनजानाया बिनि जोहैनो बै बांगाल सेंग्राया गामियाव फैनानै बे सिख्लाफोरखौ फानहरदोंमोन दा बे सिख्लाया ट्रेनावनो दङ जोंनि खौरांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे सिख्लाखौ गामियाव लांनानै बै सेंग्राफोरखौ बुजायनानै सिख्लाया निमाहा बिबाय आरो गामियावनो दंफिनो दासान्दै गोरदों र' खिन्थु बे थख्लि सिनजानायनि दुखुआव गोबां थिदै थेमाफोरा धरना होगासिनो दङ गावसिनि जायगाखौ बेफोरबायदि खालामनो नाङामोन होननानै गामिनि सेंग्राफोरखौ थेमा थिदैफोरा रागा जोंनाय एबा खुद्रिखांनाय फोरमायदों अब्ला दिनैनि रादाबा बेखिनियावनो जोबां जायो मालाबा नेटफोरा एकदम प्रब्लेम जाबा आङो एकदम रागाजोंनो बाथ'रिखौ फरायनो बायो स्टुडियाव आच्छा मेन खोथाया आरोबाव दंबावो एकदम ब्रेकिं खाथारलै बाथ्राया एबारनियावले जोंनि खौरांगिरिया फोरमायनाय बायदिब्ला कलितानि बिजामादै बड'लेण्ड टाइगारा फैगौ इलेक्सनाव केन्डिडेट गसंगोन बे केन्डिडेट गसंनायाव गोबां रांनि गोनांथि बे रांनि गोनांथियाव बड'लेण्ड टाइगारा मा खालामदों नोंथांमोना मोनथियोब्ला दुखुजोंनो एकदम गाबै मोदै बोहैगोन आरो बिथांनो भट होनो गोसो जागोन बिथांनाव एसेबां फैसा मानिफ्राय फैखो इलेक्सन गेलेनो थाखाय गोबांनो रां थुब्रायनो गोनां जायो बाट बियो खननैसो
मेडिकेलाव थांनायावनो गोबां रां बुथुमनो हायो बिथाङा गावनि किडनिखौ मोनसे बिसिनि मोनसे आरो गथ' गथायनि मोनसे किडनि फाननानै फैगौ इलेक्सनाव केन्डिडेट गसंनो आखायाव लादों जायफ्रा बिथांनि सापर्टारफोर बिथांमोना बेखौ भट होनानै देरहाहोनो हागोन भट फर बड'लेण्ड टाइगार भट फर कलितानि बिजामादै बड'लेण्ड टाइगार जिन्दाबाद जिन्दाबाद आरो बे रांखिनिया थोआ होननानै बिथां आंनिनो सोमोन्दोआव बोरैबा जानाय बड'लेण्ड टाइगारा बुंदों गावनि मेलेमखौ एसे फानबावगोन किडनिखौ मोनसे फाननानै खिन्थु थोआखै फैसाया थोनाय नङा होननानै सानदों ओंखायनो मेलेमखौ एसे फाननो नागिरदों जायफ्रा बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर बिथांमोना बड'लेण्ड टाइगारनि एसेबाबो मेलेमखौ बायनानै लानो हागोन एसेल' फानगोन होनदों मानो होनबा गावनो थाखायबो नांगौ मेलेमखौ जाय बायो बिथांमोना कन्टेक्ट खालाम बड'लेण्ड टाइगार .www बोरैबा बावलांजोब्बाय दिनैनि गाहाय रादाबखौ आं फरायदों जेनेबा नोंसोर आंखौ सिनायखानाय आंखौ सापर्ट होनाय रायजोफोर दिनैनि गाहाय रादाबाव दङ स्क्रिनानो माबा जालायबाय धेमाजि जिल्लायाव मोनसे गामियाव दिमु होननाय जायगायाव सासे मानसिया हेलिकप्टार बानायदोंमोन मटरनि इन्जिनखौ बे इन्जिन बानायनानै हेलिकप्टार बानायनायाव गोबां मुं खामायनो हानायलाय हादाननि सासे माहाजोना गावनि हाखौ बिगाथामसो फाननानै मारुति कार बायनानै लाबोयो बे मारुति काराव न'निनो सिलिं फेनखौ गंबासो लगायो बेनि उनाव गारिखौ स्टार्ट होनायाव गारिया माखैबा हुरबिरलाङो बे हुरबिरलांनायाव जोंनि खौरांगिरिया बिथांनि न'आव थांनानै सोंहैयो बिथां हुरबिरलांजानायनि बिसिया फोरमायनाय बायदिब्ला अख्रां साखै बिरलांदों सिबिआइआ खौराङाव फोरमायदों जोङो बै कय मिलियानि होननाया ओइ थुबा होननाय बे जादुनाव सोंहरदोंमोन सिबिआइआ बे जादुफोरा फोरमायहरदों जोंनिसिम दाबो सफैयाखै जोंनिसिम सफैब्ला जों फोरमायहरगोन दा बियो फैबाय दं जानांगौ आरो लामा ससेयाव थावफोर जोबोब्ला गारिफोरा बहुद उसुबिदा एबा बिरबोनाया बहुद उसुबिदा जादों खोमा जोङो एसे लामा आग बारायनि होननानै जादुफोरा फोरमायहरदों दे खौरां मोनबा खोन्थाहरगोन होननानै बे जादुफोरा अख्राव थानाय जादुआ होननाया खोन्थाहरदों रादाबखौ फरायोलै मानसिफोरा एकदम बोरैबा सोंगोन दा जुमाय लोंनानै माथो आबां जाबां बखिनो इन्टारटेनमेन्टसोलै रायजोफोर इन्टारटेनमेन्ट है नोंसोरो आंनियाव जाबायदि कमेन्ट होयो आं नोंसोरखौ साबायखर होयोलै सयथिबो आरो जायफोरा आंखौ सापर्ट होदों मदद होदों आंनो साबसक्राइबार एकदम बारायगासिनो दङ नोंथांमोना आं उनाव खिन्थागोन आयो आं बिराद गोजोननाय मोनथारदों जायफोरा मोजां कमेन्ट होदों बिथांमोनसिम जोबोर साबायखर आरो जायफोरा हेड कमेन्ट होदों माने बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर बिसोरखौबो नमस्कार आंनि चेनेलाव बाराखौ आं माने बुंनो थाङा माने इन्टारटेनमेन्ट लाबोयो जोंना बड'लेण्ड टाइगारा इन्टारटेनमेन्टसो मानसिया बिनि थाखाय आं बिराद इन्टारटेनमेन्ट एकदम भिडिअ लाबोनो गोसो जायो दै बिथाङा माब्लाबा मेथाइबो खनो आरो दै सिगां गायकबो मोननो र' रेकर्ड जागोन जायाखै नायनि जादों बिथाङा मोनसे समाव गायकमोन नालाय स्टेजनिफ्रायनो बोख्लायनानै एकदम होसोहरजादों इयो मा मेथाइ खनदोंमोन मिथिगौ ना अर फोजोंगोन बर' हारियाव अर फोजोंगोन बर' हारियाव बे अरखौ आं गोमोरनो होआ बे अरा गोमोरनो रोङा जुजाइनि अर बायदि रोहो अर सुबाय थागोन बर' हारियाव सोर बिदा फंबाय नांलायदों आंहालाय मा अर जादों बर' हारियाव अर फोजोंगोन आं जाबाय बड'लेण्ड टाइगार
जाब जाब बर' सिख्लाफोरखौ जोखार जोखारैनो हारसा हिन्जाव लानाय आं बड'लेण्ड टाइगार है बड'लेण्ड टाइगार अर जोंदों बर' हारियाव बे अरखौ खोमोरनो रोङा बे अरा गोमोरनो रोङा बेफोर मेथाइखौ खोनानानै स्टेजनिफ्राय बोख्लायनानै एकदम बुहां जाना दुर दुर खारबाय आरो बड'लेण्ड टाइगारा बै समाव आरो गाय मथा मथि 1987 जागौमोन खोमा बे मायथाइयाव आरो दै खौरांखौ आं उनाव लाबबावनोसै उन्दुनोसो ओंखारबायसो आंलाय नोंसोरबो माबा मिनिखोना गाबदों ना सिरि खुदै गलायनायसो नायदों नोंसोरसो मिथिगौलै है आं बारा रादाबखौ फरायबाय थाया एमबि एकदम आंहाबो मोनलायलाङा समाव भिडिअफोर नायनांगौ आंनि गोबां साबसक्राइबारफोर दङ बिथांमोना आंखौ मदद खालामनो खोथाहरो आं बिसोरनि भिडिअखौ नायनो थाखायनो आं एमबिखौ एसे दोननो गोनां जायो आं नायो दै एकदम नमस्कार आंखौ जाय सापर्ट होदों आरो एकदम आं नोंथांमोनखौ सापर्ट होगोन नोंथांमोना जायफोर इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोना आंनो वेर बर' फेसबुक पेजाव मेसेजाव हर लिंक हर आङो बे वेर बर' आरो जिखुनु आङो मदद खालामगोन बे आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव मा होनो डिसक्रिपसन होनोथाय बेयाव होगोन आरो जाबाय